हाय रायजोफोर, नै आं दिनै जोंनि गामिनि सनाजान दैसायाव खैजिमा बिदैजों बोरसि बोननो फैदों। नायदो नोंथांमोना बे आंनि बोरसि बोननायखौ। मानसिफोरा खैजिमा बिदैखौ एवनानैसो जायो, नाथाय आं दिनै खैजिमा बिदैखौ नानो जाहोगोन आरो बे नाखौ आं जागोन। दिनै हले नाखौ मैथाजोंसो जाखागोन। दहाय जोंना आइया बे मादैमोननिफ्राय मैथा लाबोना दोनफैखादों। आंखौबो बुंहरखादों ना मोनब्ला मैथाजोंनो जासिगोन हराव होननानै। नै मासे मोनबावलायबाय माथो, बेबो ना थेंगोनासो। हाब नै आंनि ना बोननायखौ जोंनिनो आदा हरेना नायफैगासिनो दं आंखौ बोरै ना बोनो। साननो खोमा बेबो बहानिथो ना बोनग्रा मानसि होननानै। नुवा नुफेरा गोबावथार जाबायमोन खोमा ना बोननायखौ आंखौ। आंहा हले उन्दैनिफ्रायनो ना बोननाया मोनसे हुदामोन। उन्दै समनिफ्रायनो आं बे LP स्कुलाव फरायब्लानो खानस्रिजों सिन्थाय ना बोननो मोनदोंमोन। बै समफोरखौ दा गोसोखाङो मालाबा मालाबा। जेब्ला गुवाहाटियाव थाहैबाय बहाथो ना बोननो मोनबावनो। दिनै लकडाउन जाबाय सारा बुहुमावनो COVID-19 बा कर'ना भाइरासनि थाखाय। दिनै लकडाउन जानानै गावनि रैखाथिनि थाखाय जों न' सिङावनो थानांगौ जादों। ओंखायनो दिनै बे न'आवनो थायै थायै आं माथो खालामनो माथो मानो न'आवनो खैजिमा दंमोन, बे खैजिमाखौ हाननानै बेनि बिदैखौ दिहुननानै दिनै बे बिदैखौ लानानै आं बे सनाजान दैसायाव ना बोनफैदों। मोनबाय नै ना थेंगोना मेरला दं बेवहाय बे दैसायाव। बोरसिजों ना बोनबानो अरो। मालाबा मालाबा ना बामिबो अरो बेवहाय, खिन्थु दा नैबे टाइमाव ना थेंगोना आरो ना फिथिख्रिसो मोनो। बेखौनो लांनो फैदों आं। जा मासे मानै मोनो मैथाजों जागोन दा हराव। एबारना माथो ना फिथिख्रिसोलै। बे दैसायाव हले हाब्रु गैखाया, गासैबो बालाजोबसो। मानोना बे बालायाव थानाय थेंगोनाया जानो मार गोथाव जाखायो। हाब्रुना एसे मोनामो खोमा नाया, बालायाव थानाया मोनामा। जानो मोजां, नाफोराबो साफा साफा जायो। रायजोफोर सोरबाफोर जानो गोसो दंबा फैलै जोंहानाव दा हराव। मैथाजों बोथिसे जाना थांनो हागोन। रायजोफोर, दिनैनि आंनि बे खैजिमा बिदैजों ना बोननाया एसेयावनो थुंगेबाय बा जोब्बाय। गोजोन्थों।